लोगोफोर जों दिनै नै लालबागाव दङ नोंथांमोननो जों गासैखौबो गिदिं गिदिं देखायजोबनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो शुरुनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांबाय था माबायदि लकेशनफोरखौ इन्जय खालामलांबाय था बेलासि समनि नुथाय लालबाग गार्डेनाव दसे नों दख'ना गानोमोनलायनो गानला दख'ना गुवार गेलेग्रा जायगा दं आरो आं लाब गानना फैदों नै बेहा लंपेन्ट आं लाबलाबथाव गानना फैदों होनदों बियो जाननांगौ बिराद मानसि नाय दाबो बेलासियाव बिराद मानसि जायो आरो बाव नैबाव मोनसे दं फुख्रि गिदिरनो नै गोरलैफोर गेलेग्रा गांलाबनाय थारमाने फट' लादों हनै मालाय दंफांजों थाखोमालायनाय गेलेदों हनै मालाय रिल्स बानायगासिनो नै खोमसिसो नुहुरदों ओरै सान्दुंखायनो खोमसिसो नुदों माथो ओरैलाय माबायदि मोनदों लालबाग बेरायफैनो मोननानै मोजां मोनदों माबायदि मोनदों जेरावबो बेरायनो मोनाखैमोन ना नोङो बेरायजेननो मोनबाय दा नै खावफल ओरै मालाय बिराद गिदिर आरो ना बेरायख'नो हालायै जायखिया जों बेरायजोबनानै देखायनोसै नोंथांमोना नायलांबायल' थादो नोंनियाबो खम नङा आर'नाइ लालायबावदोंसो आर'नाइ लालायनानै बेरायबावदोंसो माबायदि नुदों बर'नि आर'नाइजोंलाय मोजां नुदोंना लोगोफोर बिराद ज' बेरायफैयो आरो सेंग्रा सिख्लानि ओरै ज' बिराद चेन्ज जाबाय आरो सिगांनिफ्राय सिगांसो साबसिन माथो बाने एसे सेनजिं जानाय नुजोब्बाय जायखिया बै अन्थाइजों एसे मोजां नुगोन बेंगालरना बेनोमोन ने देरसिन गार्डेना बेंगालरनि देरसिन गार्डेन आरो बे
बैयावसो उन्दुलाबायनो मोजां जागौमोन हनै मालाय बयबो उन्दुलाबायदों हनै गोरोननो दहायो ओंखाम जाखांनानै औ जाफैयो मानसिफ्रा गोलोन्दा गोलोन्दै जोंहाबो बा जानानै गोलोन्दा गोलोन्दै खारबोनांगौमोन दासो सिनहांगासिनो मानसिया मालाय नै आरामनो नै ओंखाम जाखांनानै उन्दुदों खोनारलायना उन्दुथारदों मालाय नै मा मा दङ नै एकदम बिराद गोजान दङ आरो फटक लाग्राफ्रा मालाय फटक लागासिनो दं नै मोजां मोजां फुलफोर दङ मोजां मोजां फुल दं आरो नै फरेनारफोरबो दं नै दख'ना गानबा दा नोंजों फट' लालाबायनो दावराव जासिगौमोन बे फुलफ्रानि दा मोसानि र' सर्ट भिडिअ बिराद मोजां रायजोफोर इन्जय खालामलांबाय था आरो जायगाखौ नायनानै थाबायनानै मोजां देखायलांबाय थागोन नायलांबाय थादोल' नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइबफोरल' खालामना हो दा दसेनि उनाव नोमबाजैयाबो दख'ना गानगोन र' सिगाङाव नैबाव दै गयोमोन ना बावबो ने दा दैया राननानै दङ नै बेहाय दै गथ'वाखै दा बेखौबा मानोबा हालेवला जोबखानाय ना हा गारखो हा गारदोंदां दै थायोदां बेवहाय दै थानायखाय औ बिराद मोजां नै फानफ्रबलायनानै दं ने बिराद चेन्जिं जाबाय सिगांनिफ्राय जों सिगां फैयोबा एसे साबसिनमोन आरो दा एसे बारा मोजांसिनसो मोनफैयाखै औ हनै सबसे जौसिन दंफांनो बियो ओरै दे दा थांसैदां बैथिं गिदिंना फैनोसै अन्थाइ अन्थाइयाव थांग्रोनोसै एक्स' थाखा लायोमोनदां नै बाव नै मोनसे मन्दिर बायदि दं बे जिरायसालिनि थांनो ओरैनो ओरैजों फट'फोर लाजागोन दां बैजों बिबार बागानजों बबेजों माबा दंमोनदांलै ओरै वाशरुमफोर दंमोनदां होनबा ए थ' बैयावनो होनबालाय हनै दख'ना गाननोनो लोगोफोर एबाराव दख'ना गानसिगोन दख'ना गानना रिएक्सन लासिगोन आरो मानसिफोरनि दख'नायाव मा रिएक्सन होयो मानसिफ्रा ओरैहायथ' बांद्राय दख'नाफोरखौ मिथिलाया नालाय दख'नानि रिएक्सनखौ नायनोसै माबायदि मोनो नोंथांमोना नायलांबाय थादो सापर्ट होलांबाय थादो दसे उनाव नुनो मोनसिगोन जासुलिया नै जाला जालिसो जाबाय थाइजौ बोरै गानदो दख'ना गाननो जायगाखौ मोनाखै दाबो दहाय गानना फैखायासै गानखोमादो बेयावनो मानसि गैखाया बारा फुल बागाननो सिख्ला खेबबाय थाखोमानांगौ सिख्ला फट' लानानै खेबखोमानांगौ एसे आंखौ खेबदों होननाय खालामनांगौ गानखांबाय नै रेडि जाखांबाय
दख'ना गाननानै बेरायबाय आरोना आंना आर'नायानोसो गैयासैलै नायगौमोनलै बे सासे नै जिथुलनि आइफनजों खेबजा नोंनि आइफनजों खेबजानो हनै फट' लालाय थानोसै हनै फट' लाबाय नै मालाय थ' नै माबायदि नायबायलै बिसोरलाय मैदेर फिसा दङ नैबा मैदेर फिसा दं ओरैबो दं नै बेफोरजोंसो फट' लानांगौ नैबाव फट' लायो नै बे गुवाराव लादो बेयाव लादो बेयाव लायोबा नैबाव बिदि न'आव लादो नै थांदो इयाव बैयाव गसंहैदो औ मोजां नुखायो नै नायलाबायलांबाय नै बिसोरो नै बे गारिजोंबो बेरायनो हायो नै मानसि आरोना नै नायलाजोबो नै जोंखौ आंबो आर'नाइ लालायनाय जाबायना थ' ओरैबोथ' ओरै फट' लानो मोजां खाद्रा नै फट'ल' लाखायो नै बैफ्रा बारा दोनलाङो चसमा होरा दा गैला जोबोद मोजां नुयो नै लकेसनफोरखौ नायोब्ला गोजोन मोनो आरो बेरायनो बेलासि समाव बिराद मोजांखा बोरैया माखौ नायखालि बै लाबाव लाहैदो नैबेयाव दख'नाखौसो नायदलाबायबाय नैबेहा दख'नाखौसो नायलाजोबो नै बिस्रा दख'नाखौसो नायलाजोबो नै नायगोमोनला जोब्बाय बिसोर दख'नायाव मा बुस्थुसो नंबायदां ओरैबायदि गिदिंफिनलायनानै नायो सोरबा नुबाय सोरबा नुवाखैना दख'नाफोरखौ गिदिंफिनलायनानै नायो सोरबा सोरबा जाय नुवाखै बेफोर गिदिंफिनलायनानै नायो आरो नैबे दावराय दङ नै हाराल'सै आरो बे थैनानै नै दावराया अन्थायाव खालामगोन दा अन्थायाव माबायदि नायो नै मानसिफ्रा गाननायखौसो नै गिदिंफिनलायनानै नायो बिसोरो
ओरै माबा माबि आलायलाबायनानै दङ नै नैबे सिरिखौ गाखोनोसै नो बेनिफ्राय ओरै नाहरफिनदो नैबेनि भिउखौ दंफांफोरखौ माबायदि बायदि खालामना दोनो नै मा माने दंफांनि माबाफोर जिब जुनारफोरखौ दाननानै दोननाय गोजा आरो लामा खान्दाय राजा नामा लामा खान्दाय राजा हनै औ ए आथिंखौ सोरबा सावजाबाय नांबा ओंखाम उखैनायावनो ए फट'फोर लायोबा लादो दे लामा खान्दायजों औ लामा खान्दाया नै गिदिरथारखाना बिसोरो नै मा गिदिं गिदिं नायो बहा ए नै खर' गोजा जिबौ खर' गोजा नै दंफाङाव दानना दोननाय नैबे नै हा औ बुद्धु औ दंफांनि आरो नै बेफोरबायदि दाननानै दोननाय बेनो जाहैबाय अन्थाइ होननाय बै गुफुर नुहुरनाया बेनो अन्थाइ जाहैबाय हा बे अन्थाइयाव थांजोबनाय मोनदां बिराद गिदिर अन्थाइ आरोना बे आयो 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 बेनि मानसिफोरा सोरबा मानसियानो मानसि जिउ जिउ समा हमलायना फैबायलै जेव जेवनो ओरै गाखोनोसै दा अन्थाइयाव बे अन्थाइखौ नायदो नै अन्थाइसो नै बे बिराद गोजौ अन्थाइ बै अन्थाइयाव मन्दिर दङ नै मोनसे नै लालबागाव बेरायबा नैबे अन्थाइयाव गाखोफैनाय बायदि इन्टारेस्ट गैया आरो मा नायखो बेयो नै अन्थाइयाव गाखोफैबाय जों नै
दा नायदो नै लोगोफोरजोंबो अखाफोराव फैबाय नै अखाफोराव सफैबाय जोंबो बाग्लायफैबाय नै जोंबो अखाफोराव सफैबाय आरो दा फैनानै नै बेखौ नायदो अखाफोरनि साइजआ माबायदि नै बे अखाफोर मोनसे अखाफोराव फैनाय मोनलायखायो बाव सफैबाथाय ओरै ओंखारलांग्रा नै अखाफोर जिं जिं गासिबो गारि खारग्रा दङ लोगोफोर दिनै जों लालबागाव बेरायफैदों दे नै एकदमबारे हाजो बायदि नुथारो नामा हाजोआनो हाजो नायलांबाय थादो जोंहा दायो थांसिगोनसो थांनोसो ओंखारबाय दे एकदमबारे हनै हरै रिल्स बानायगासिनो आं हारसिं जिरायगासिनो नै बे अन्थायाव बे अन्थाइ गोजा साइड बाइड खिथाहरलाबायनोसै आङो मानसि गोजाथार एकदमबारे नोगोद बेरायनो फैयोना नै जोंना एक्टर गाजोलाया ओरैनो हर गाजोला नै केमेरामेना थांसिगोन थांनो ओंखारबाय नै बिथिंजों थांसिगोन जोङो दायो गोबां बेरायबाय लोगोफोर थांफिनसै जोङो दायो नै ओंखारबाय माखासेखौ बेरायस्लाबजोबनो हाला आरो मोनाद्रायबायना टाइम जाबाय माब्लाबा सम मोनब्ला बेरायफिनसिगोन आरो बेलासियाव फैनायखाय बेरायस्लाबनो हायासै औ मालाबा बेरायफिनसै आरो ना साथामजों बेरायफैदों आरो जोङो रावबो फैयाखै जों साथामल' लोगोफ्रानो एफाब्रा दं रावबो फैया जों साथामल' नै लाजाया बिसोर मानसिफ्रानो दायो थांनो ओंखारफिनबाय दे नै एकदमबारे सिगां थांथारगासिनो गारबोजोब्बाय जों बिसोरखौ बाय बाय होनबोथारबाय थु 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 ओरैनो हर दे सर नुदों दा नुवालै फामायनो आरो गारिया थांबाव नै जोंनि बांखांग्राया जायगाखौ देखायनो हानाय नंला आरो लोगोफोर नोंसोरनो जेसेबां हायो जों इसेबांल' देखायबाय मानो होनबा जोंना दिनै फैनाया टाइमा सर्ट जादों आरो ना गोबां दंबावोमोन देखायनांगौआ बेल' नङा बिराद गिदिर आरो ना बे जायगाया माब्लाबा नायफिनबानो जाबाय फुख्रि दं बेबो नायदो नै दख'ना गाननायखौ मा नाहरो बिसोरो मानसिफ्रा
Bawa दै dong आरोना नै बिराद गिदिर बियो बे गेटजोंनो हाबदोंमोन दाबो बे गेटजोंनो ओंखारफिनबाय आरोना मानो होनोबा जोंना थांनांगौ बे खाथिजों जायो नालाय ओंखारबाय जोङो नै थांसै मा दङ नै फुरा मेपआव नायनो हायो नै बे मेपआव नुजोबगोन आरोना मा दं बावनो नुजोबो नै लास्टनि वेलकामाव बेना बाय बायसो लाबाय वेलकामाव बाय बायसो नै बेना बाय बाय लोगोफोर